लिभारा जोंनि देहानि मोनसे गोनांथार अंग, जाय देहा सिंनि मैलाखौ बायजोआव दिहुनहरनाय, डाइजेशनखौ सुबिदा खालामनाय आरो निउट्रियेन्टखौ आजावना लानायाव मदद खालामो। बेनिखायनो जों बैफोर जिरादफोरखौल' जानांगौ जाय लिभारनि थाखाय मुलाम्फा गोनां। बबेखानि गोबां सुबुंफोरा बेनि सायाव गोसो होआ। फै जों मिथिदिनि बबे मोनबा जाग्रा आदार जाय लिभारनि थाखाय बिस गोनां आरो बेखौ जाब्ला थैनोबो हागौ। बार्गार, पिज्जा आरो फ्रेन्च फ्राइ बायदि जाग्रा आदाराव गोबां बिबांनि ट्रान्स फेट आरो सेचुरेटेड फेट थायो। बेफोर लिभाराव मेजेम जमा जानायखौ बांहोयो, जायजों नन एलकहलिक फेटि लिभार बेराम जानायनि खैफोदआ बाङो। बार्गार, पिज्जा आरो फ्रेन्च फ्राइ बायदि जाग्रा आदारखौ जाबाय थायोब्ला लिभाराव बुनाया बांनो हागौ, जाय गोलाव समनि थाखाय गिथावना जानो हागौ। जौआ लिभारनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुर। बांद्राय जौ लोंब्ला लिभारनि बेराम, हेपेटाइटिस आरो सिर'सिस बेराम जानायनि जाहोन जायो। जौआ लिभारनि जिबख्रिफोरखौ फोजोबस्राङो आरो बेनि टक्सिनफोरखौ बोखारनो हानाय गोहोखौ लोरबां खालामो। गोबाव समसिम जौ लोंबाय थायोब्ला लिभार गाज्रि जानाय आरो थैनायनि खैफोदआ बांनो हागौ। स'डा ड्रिंक्स, एनार्जि ड्रिंक्स आरो बांद्राय गोदै मेथाइफोरा लिभाराव फ्रक्ट'जनि बिबांखौ बांहोयो। फ्रक्ट'जनि बिबाङा बांद्राय जाब्ला लिभाराव मेजेम जमा जायो, जायजों फेटि लिभार बेरामनि खैफोदआ बांलाङो आरो बेयो इनसुलिन रेजिस्टेन्स आरो डायबेटिसखौबो बांहोयो, जाय लिभारखौ आरोबाव खहा खालामो। गोजा बेदर आरो आबुं फेट गोनां गाइखेर बेसादफोराव गोबां बिबांनि सेचुरेटेड फेट थायो, जाय लिभाराव बुनाय आरो मेजेम जमा जानायखौ बांहोयो। बे जाग्रा आदारखौ बांद्राय जाब्ला कलेस्ट्रलनि थाखोआ बाङो, जायजों लिभारनि सायाव बांद्राय नारसिननाय जायो। बेफोरखौ नेमबादियै जाबाय थायोब्ला लिभारा लोरबां जानो हागौ। चिप्स, थेमा सिङाव थानाय जाग्रा आदार आरो प्रसेस्ड केक्सफोराव गोबां सडियाम थायो। बांद्राय संख्रि जाब्लाबो ब्लाड प्रेसार बाङो आरो लिभारनि सायाव नारसिनथायाबो बाङो, जायजों लिभाराव लाव-लाव मुवा जमा जानोबो हागौ, जाय सिर'सिस बेराम बायदि गोब्राब थासारिनि जाहोन जानो हागौ। आंगो खोनासंगिरिफोर, बे खौरांखौ खालि सांग्रांथि लाबोनायनि थाखायल' फोरमायनाय जादों। गावनि सावस्रिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया बाथ्राखौ बोजबना लानायनि सिगां डक्टरनि सुबुरुनखौ ला। এটা ভাল ঘোষণা। বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান, এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান, ECG টেকনিচিয়ান, ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট, ডেণ্টেল হাইজিনিষ্ট, ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নামভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নামভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय। बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इनस्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबरेटरी टेक्निशियन, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन, ECG टेक्निशियन, फार्मासी एसिस्टेंट, डेन्टेल हाइजिनिस्ट, इमार्जेन्सि टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।